ओरैनोथ' बयबो मिथिखागौ जे जोंना जिथु गोजां बोथोरनि सेसन उइन्टार जिथु सेसन आसाम आयेन आफादनि बियो क'क्राझाराव जागोन जोंनि बड'लेण्डनि एसेम्ब्लियाव। बे बड'लेण्डनि एसेम्ब्लियावनो दिनैहाय जोङो बड'लेण्ड गभर्नमेन्ट आरो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन आरो जोंनि क'क्राझारनि गासै डिपार्टमेन्टनि अफिसारफोर आरो जोंनि इउनिभारसिटि CIT आरो क'क्राझारनि कलेजनि प्रिन्सिपाल आरो रेजिस्ट्रारफोरखौबो लानानै जों दिनै सावरायदों जे माब्रैहाय जोङो जे आसाम आयेन आफादनि जथुम्मा जागोन आसाम बिधान सभा जागोन डिसेम्बराव बे जथुम्माखौ मोजाङै मोजां माब्रैहाय जोङो खालामलांनो हायो आरो बिनि थाखाय जि थानायनि जायगा नांगौ दोननायनि जायगा नांगौ बेफोरखौ जों माब्रैहाय मेकआप खालामनो खारन 1000निफ्राय 1500सो मानसिफ्रा बेवहाय थाफैनांगोन मन्त्रि MLA चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै चिफ सेक्रेटारि DGP आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि कमिशनार सेक्रेटारि बेफोरबायदि गासैबो अफिसारफ्रानो माने बेवहाय थाफैगोन स्टाफफोर बेवहाय थाफैगोन आसाम बिधान सभानि गासैबो स्टाफ बेवहाय थाफैगोन। बेजों लोगोसे जोंहा सोरनिबा PA PS फोरबो थाबाय आरो सिकिउरिटिफोरबो थाबाय ड्राइभारफोरबो थाबाय जे बेफोरखौ जों माब्रैहाय लाखिनो हायो बेखौ दिनैहाय गुवारै सावरायनाय जादों आरो गोनां जायोब्ला जोङो जोंनि जि माने कलेजनि हस्टेलफोर इउनिभारसिटिनि हस्टेलफोर बेफोरखौबो जों बाहायनांनो हागौ नामा बिनि थाखाय एसेसमेन्ट खालामनो दिनैहाय दायथ' होनाय जाबाय ज' रायलायलायनानै आरो बे मथे जोङो 15 साननि गेजेरजों बे गासैबो थासारिखौ नायनानै जों माब्रैहाय बेबस्था लायोब्ला मोजां बेखौ उनावहाय थिग खालामलांगोन। ओंखायनो दिनैनि बेवहाय दावबायफैनाया आसाम बिधान सभानिफ्राय थोंजोङै बेनोल' जे जोङो गिबि खेबनि थाखाय आसाम बिधान सभाया आसामनि बिधान सभा न'नि बायह्रायाव जागोन क'क्राझाराव बे बड'लेण्डआव आरो बे जों बयनिबो थाखाय देरगानायनि बाथ्रा बड'लेण्डनि सुबुंफोरनि थाखाय जे बेवहाय सप्तासेनि थाखाय आसामनि जिथु केपिटेल बियो बेवहाय फैथ'गोन आसाम बिधान सभा बेजों लोगोसे आसामनि सेक्रेटारियेट आरो गासै आसाम गभर्नमेन्टनि खामानियानो बे सप्तासेयाव बड'लेण्ड गभर्नमेन्टनि सेक्रेटारियेटनिफ्राय सालायनाय जागोन आरो सप्तासे माने बेवहाय फैथ'सिगोन दिसपुरा। एसेम्ब्लि हला गासिबो थिगैनो दंजोबो नायखाजोब्बाय आरो बे सप्तासेनि गेजेरावनो बिनि 126 सा MLA फोर जिरायनो हानाय मन्त्रि MLA फोर जिरायनो हानाय बे जायगाखौ दा खालामसिगोन सप्तासेनि गेजेरावनो बेखौ आरम्भ खालामगोन गथिखे बे जाहैगोन बे जायगाया जि आसाम बिधान सभा माने बड'लेण्ड एसेम्ब्लिनि जिथु हल बे हलावनो जोंनि आसामनि एसेम्ब्लियाबो जिरायनो हायो 126 जना आरो बिनि थाखाय दा खालामगासिनो दङ। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि।